दा समनि मोनसे गोनां खौरां दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि बिथां दिनेश ब्रह्मआ बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि सायाव बाथ्रा बुंथिदों। बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर गोजोन गोरोबथा थामहिनबा 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानानै थांनाय बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंहोनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जे नारसिननाय हाबाया जागासिनो दं। थामहिनबा बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथानि मोनफ्रोमबो दफा मावफुंहोनो थाखाय सरकारखौ नारसिननाय हाबाफारिया जाबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्मआ। दुलाराय बर' फरायसा आफादा जों बिटिआरनि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनो थाखाय जों खामानि मावबाय थादों। आरो बेनि अनगायैबो बिटिआर गोजोन गोरोबथाजों फैफानाय BKWSCनि थामहिनबा बिटिआरनि बायजोआव थानाय जे बर'फोरनि जे मोननाय BKWSC बे BKWSCनि जे सीमा थि खालामनाय आरो बिसायख'थि खुंनायनि सायावबो बाथ्रा बुंथिदों बिथां दिनेश ब्रह्मआ। थारैनो मख'नांगोन जे बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाजों फैफानाय जे BKWSC बे BKWSCनि जे सीमा बारायनाय थामहिनबा बे समाव सीमाखौ थि खालामनाय आरो बिसायख'थि बियाब दाफामनाय आरो बिसायख'थि खुंनाय बे बिसायख'थि खुंनाय आरो बियाब दाफामनायनि बेलायाव बाथ्रा बुंथिदों बिथां दिनेश ब्रह्म। बिथाङा बुंथिदों जे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंथिदों जे बेवहाय मोननैसोल' जेंना दङ। बे जेंनाया जोबस्रांनाय लोगो लोगोनो बे जेंनाफोरा थुंगेनाय लोगो लोगोनो बे समाव BKWSCनि जे सीमाखौ थि खालामनाय आरो बियाब दानाय आरो लोगोसेनो बिसायख'थि खुंनायाबो जाफुंगोन होननानै बाथ्रा बुंथिदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथांनो मोनसे खोथा होदों आरो जोंनि बर' रायजोनो मोनसे खोथा होदों थाबैनो मोननैसो जेंनाया सुस्रांजानायनि उनावनो थाबैनो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जे सीमा बेखौ थिग खालामनानै इलेक्सनखौ थाबैनो खालामनाय जागोन होननानै बिथाङा जोंनो खोथा होदों। बे समनि मोनसे गोनां खौरां बिथाङा बुंथिदों जे बे समाव मोननैसोल' जे खामानि मावनो दंबाय बेनि उनावनो खुंजागोन बिसायख'थि BKWSCआव बिसायख'थि खुंजागोन बे समाव BKWSCआव। थारैनो मख'नांगोन जे बे समाव गोलाव समनिफ्राय थामहिनबा बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथाखौ जों जुदि नोजोर होयोब्ला 5 बोसोर आबुं जानायनि लामायाव आरो बे समाव बिथांमोननि जे BKWSCनि जे समस्तिफोरखौ थि खालामनाय थामहिनबा बियाबफोरखौ थि खालामनाय आरो लोगोसेनो बिसायख'थि खुंनाय बे बिसायख'थि खुंनाया दासिमबो जाफुङाखै आरो बे समावनो बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि बिथां दिनेश ब्रह्मआ रोखा रोखा बाथ्रा बुंथिदों दे बे समाव मोननैसोल' जे खामानि दंसै आरो बे बाथ्राया बा बे खामानि जोबखांनाय लोगो लोगो बे जेंनाया जोबखांनाय लोगो लोगोनो BKWSCनि जे सीमा थि जानाय आरो समस्तिफोरा थि जानाय लोगोसेनो बिसायख'थि खुंनायाबो जाफुंगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म बिथाङा। आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों जे बड'फा सुपार 50 थामहिनबा बिटिआर ओनसोलाव UN ब्रह्म सुपार 50 जे मिशन फोसावनाय बे मिशन फोसावनाय बिटिआर ओनसोलनि फरायसाफोराल' बेवहाय सोलोंथाइ लानो मोनो नाथाय सानजा फारसे थानाय बर'फोर बे बर'फोरा मा जाहोनाव सोलोंथाइ लानो हाया बा सोलोंथाइ बेवहाय मोननो थाङा। दा बे बाथ्राखौ लानानै खौरांगिरि सोंनायाव बे समाव फिननाय होदों बिथां लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्मआ। बिथाङा बुंथिदों जे बे समाव बे आयदाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादाबो बा दुलाराय बर' फरायसा आफादनि सोद्रोमाफोरनाव बे सोंथिखौ सोंनाय जायो बा थामहिनबा सानजा फारसे थानाय रायजो जानाय जे बर' फिसाफोरा सोङो नाथाय बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआरनि CM बिथां प्रमद बर'जों सावरायनानै बे आयदाखौ बिथांखौ माबायदि बेसिसआव लानो हायो बेनि सायाव नारसिननाय जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि बिथां दिनेश ब्रह्मआ। बे समाव बिथाङा आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि। दुलाराय बर' फरायसा आफाद UPPO आरो NDPनि मोनब्रै हानजा 2020 मायथाइनि 27 जानुवारि मोनसे सुक्ति जालांदों आरो बे जे सुक्तिया बिटिआर सुक्ति जाबाय आरो बे सुक्तिनि गेजेरजोंनो जोङो BKWSC होननाय मोनसे जों काउन्सिल मोननो हादों। दा दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर सुक्तिखौ खालामनाय हिसाबै जोंहा सिगनेटरि हिसाबै बिनि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनांगौआ जोंनि बिबान आरो बेखौ लानानैनो जोंनि मानव गेदेर आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव दुलाराय बर' फरायसा आफादा
जों बिटिआरनि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनो थाखाय जों खामानि मावबाय थादों लोगोसे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जि बियाब दाफामफिननाय बे बियाब दाफामफिननायनि थाखायबो जोङो आसाम सरकारजों खामानि मावबाय थादों मोननैसो जोंहा जेंना नुजादोंमोन आरो बे जेंनायाबो थाबैनो सुस्रांनायनि लामायाव आरो जोंनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दुलाराय बर' फरायसा आफादनि मानबिबाद आफादगिरि बिथांनो मोनसे खोथा होदों आरो जोंनि बर' रायजोनो मोनसे खोथा होदों जे थाबैनो मोननैसो जेंनाया सुस्रांजानायनि उनावनो थाबैनो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जे सिमा बेखौ थिग खालामनानै इलेक्सनखौ थाबैनो खालामनाय जागोन होननानै बिथाङा जोंनो खोथा होदों ओंखायनो बे बेलायाव गासै रायजो राजाखौ खनसेबाव दुलाराय बर' फरायसा आफादा जे मावनो लानाय बेवहाय बयखौबो मदद होनो थाखाय फिन खनसेबाव नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायहरबाय सार बड'फा सुपार 50आव बिटिआरनि बायजोनि जि बर' रायजो राजाफोरा बिथांमोना बाहागो लानो हाया बेनि सायाव नोंथांमोना फैबाय थानाय समाव माबाफोर एजेन्डा लागोन नामा जे प्रमद बर' दैदेननाय आथिखालाव बिटिआरनि प्रमद बर' दैदेननाय जे सरकार बिथाङा बड'फानि बै सिमांखौ लानानैनो बड'फा बुलुनाथ ब्रह्मआ जि सिमां नुनाय जोंनि लाइमोनफोरखौ माने गावनि आथिङाव गसंनो थाखाय बिथाङा जि सिमां नुदोंमोन बेखौ लानानैनो बिथाङा सुपार 50 जि मेडिकेल लाइनाव इन्जिनियार लाइनाव आरो जिखुनु UPSC APSC जि मोनसे बिथाङा खामानि मावबाय थादों बेखौ आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे सोद्रोमा महरै आं बिथांखौ बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय आं साबायखर बावो आं बिथांखौ बरायो आरो जोंनि गेजेराव माखासे बिटिआरनि ओनसोलनि जायफोर बर'फोर दङ बर' सुबुंफ्रा जोंखौ दुलाराय बर' फरायसाफोरखौ जों खावलायो जे गुबुन बाहेरनि बर'फ्राबो जिखुनु सुपार 50 बड'फा सुपार 50 इन्जिनियारिंआनो जा मेडिकेलानो जा बा UPSC APSC कचिंआनो जा मानो माने बिथांमोना सुबिदा मोनगोन ना मोना बे खोथाखौ जोंनो माखासे जोंनाव सोंथि सोङो आरो बेखौ लानानै जोङो बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर'फ्राबो सुपार 50आव फरायनायनि खाबुखौ मोनो नामा फरायसाफ्राबो मोजां फरायसाफ्राबो बेबायदि कचिंखौ लानो हायो नामा बेनि थाखाय जोङो थाबैनो प्रमद बर' बिथांजों सावरायनानै माबा मोनसे राहा लानो हायो नामा बेखौ जों सानबाय थानाय जादों आरो सानो आङो रायज्लायनायनि उनाव माबा मोनसे सिद्धान्त जायोब्ला निस्सय बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फ्राबो सुपार 50आव फरायनो खाबुखौ मोनगोन आरो बिथांमोनाबो गावनि आथिङाव गसंनो हानायनि खाबुखौ मोनगोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दं